खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब आं दिनै दङ नैबे क'क्राझार जिल्ला सिंनि बिसमुरि हालामनि ब्रह्मपारा गामियाव दा बेहाय फैनायनि गुबै जाहोनानो जाबाय दाब्ला ब्रह्म एनडिएफबि बारग' एनडिएफबि जाय बिथांखौ आफादाव प्रिट होननानै मिन्थियोमोन। बिथाङा थांनाय 2015 मायथाइयाव मोनसे केस दङमोन। दा बे केसनि थाखाय बिथाङा एटेन्डबो जाबाय थादों। नाथाय आंखालखौ सुफुंनो बा गावनि न'खरखौ सुंथानो थाखाय गेजेर समाव बिथाङा आसाम हादरसानि गुबुन रायजोआव खामानि मावनो थाहैदोंमोन। बे समाव बिथांनि एरेस्ट वारेन्ट बा बे केसनि वारेन्टआ फैबाय थादोंमोन। दा बेहाय बिथाङा एटेन्ड जानो हायियाव एरेस्ट वारेन्टआ बोसोरसे सिगाङावनो ओंखारनानै थानाय बादि जों मिन्थिनानै मोननायाव दा बेबायदिनो बिथांखौहाय नैबे साननै सिगाङावहाय हरखाबै पुलिसफ्रा फैनानै हमनानै लांबाय। दा बिथांनि न'खराव जों दंफैयो, बिथांनि बिसि आरो गामिनिफोरजों जोङो सावरायनो नाजागोन माबोरैहाय लांनाय जाखो। बा नुनो मोनो नोंथांमोना बिटिआर गोजोन गोरोबथा थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांबाय। बेनि उनावबो दिनै 5 बोसोर जानो थांगासिनो साननैसो उनावहायनो। दा बेबायदि समावबो जोंनि बर' जोहोलाव एनडिएफबिनि माखासे दासिमबो केस दङ। दा बिथांमोननि केसा दासिम जोबाखै, बे दुखुनांथाव। दा बिदिनो नैबे दुखुथिया न'खराव जों दंफैयो, जाय बे दाब्ला ब्रह्म बिथांनि बिसिनिफ्राय जों मिथिना लानो नाजागोन। जों मिथिनानै मोनबाय नोंथांनि फिसायखौ मैयानि सिगां बिसमुरिनि पुलिसा हमनानै लांफैबाय। दा बे माबोरैहाय बेबायदिसिम हमजानाय जानो मोनखो? माने वारिं जादों होननानै बुंदों आरो ओमफ्राय माने वारिं डाबल जादों होनदों आरो माने हमजानायाथ' जोंना सिगाङावनो बोसोरसे सिगां हमजाखानायमोन आरो ओमफ्राय जों थारिखखौबो मारिबाय थायो। ओमफ्राय माने जों गैयि हिसाबै हा हुबो गैया नालाय जोंहा, माने जोङो बेलेगाव खामानि मावहैनानै हा बायनानै लानो होननानै जों थांनाय जादों आरो थारिखखौ जों मारिजोबनो हायाखै। माने माबाया दंखायो, केसा दंखायो, जोबखायाखै आरो बिदि आरो दा। ओमफ्राय बे कर्टआवहाय हाजिर जायाबा एटेन्ड जाया बेसे गोबाव जाखो? बे बोसोरसे जाबाय जोङो गैयिया। दा बे बोसोरसेनि गेजेरावहाय कर्टनिफ्राय माने बिदि वारेन्टफोर बा माबा नटिसफोर फैबाय थादोंमोन नामा? बेनि सायाव मा बुंगोन? फैदों होनदों, जोंथ' मोनाखै, लेखाखौनो जों मोनाखै। माने जोंनि आखायाव जोंनो होआखै आरो सोरनोबासो होलांदों नामा आं बेखौ बुंनो हाला आरो। दा पुलिसा जे हमना लांबाय, हमना लांनाय न' थानायाव नोंथांमोना न'खरनिफ्राय थांनानै खबर लाबोदोंमोन नामा? खबरखौथ' आङो माने बारा लाहैदों, मैया लाहैनायालाय माने आङो लांगोन ना लाङा, हगारगोन ना हगारा होननानै आं बेखौ सोंदों आरो असिनाव। माने ओमफ्राय होनदों आरो बे गला माने बिस्रा थारिख मारियैखाय बियो माने डाबल जाबाय होननानै बुंदों आरो। ओमफ्राय ओजोंहाय माबायाव थांबासो, गसाइगावआव थांबासो मोनथिगोन माब्रै जायो बिदि होननानै बुंदों आरो बिसोरो। ओमफ्राय आङो लांगोन ना लाङा होनना सोंबा गावस्रा होनदों आरो माने बे माबायाव गसाइगावआव लांगोन ना लाङा होनना बुंनायाव, ओमफ्राय लांगोन 11थासोआव लांगोन बिदि होनना बुंदों आरो। होमबालाय आं थांग्रोनोसै सार, आंबो ओजोंहाय रायज्लायहैनांगोन ना होननानै आङो थांग्रोनाय जादों आरो, थांग्रोदो होनना बुंदों। ओमफ्राय लांबाय बिसोरो ओजोंहाय लांनानै ओजोंहाय लेखा फरा खालामनानै मानसिखौ माने गावसोरनो नेनानै क'क्राझाराव गावसोरनो दोनहैबाय। ओजोंहायनियाथ' हाजिरा गैया नालाय, लांग्रा मानसि गैया, गावसोरनो दोनहैबाय आरो बिसमुरिनिया बेबायदि आरो। दा नैबे दाब्ला ब्रह्मनि बिसिनि खुगानिफ्राय नोंथांमोना खोनानो मोनबाय माबोरै हमजानाय जाखो। दा बेबायदिनो आरोबाव बिथांमोननि नैबे ब्रह्मपारा गामिनि रायजोफोर दङ, बिथांमोननिफ्रायबो मिथिनानै लानो नाजागोन। नोंथांमोननि गामिनि दाब्ला ब्रह्म जाय बारग' एनडिएफबि बिथांखौहाय नै बावैसो मैयानि सिगां हमनानै लांबाय, बेनि सायाव मा फोरमायगोन? बे समाव जोङो मोनथिनो मोन्दों, जोङो बे जोंनो ब्रह्मपारा गामिनिनो दाब्ला ब्रह्मआ माने बेलासि समाव दखान जानो थांदोंमोन, बिसि फिसाय आरो फिसालाबो थांफादोंमोन। दा बे समावहाय माला फैखो पुलिसा फैनानै माखासे गावसिनि सिगांनि केसफोरखौ बेबो मोनथिनो मोना। बे समाव आसरित जादों आरो बे मानसिखौ हमना लांनाया। दा बेखौ जोंनि बयबो एनडिएफबि होननानै मिथिखागौ। दा बे एनडिएफबिनि माखासे केसफोरखौ जोंनिनो मावफुं बिथांमोनहा जाहाथे लासै लासै फोजोबलाङो, जाहाथे बिदि सानफा साफा माने जोंनि बे बर' हारिया, जोंनि बे सरकारा अननायनि गेजेरजों फोजोबलाङो, आं बेखौनो गुरै खावलायहरनाय जाहैबाय जोंनिनो बर' हारि थांना थानायनि थाखाय।
आं बेखिनि बुंनानै दोनथ'नाय जायो। समनि रादाब नायगिरि नोंथांमोना खोनानो मोनबाय दिनै बिटिआर गोजोन गोरोबथा जानाया 5 बोसोर जादोंसै नैबे सानथामनि उनावहायनो फैगौ 27 जानुवारि खालाराव दा बेबायदि समावबो गोजोन गोरोबथा जानायनि उनावहायबो एनडिएफबि आफादनि माखासे जोहोलावफोरा दिनैसिम बेबायदि केसजों भुगिनानै दङ दा बेबायदिनो साफा साफा हमजागासिनो दङ आं सोरबा सोरखारखौ बा सोरबा दैदेनगिरिखौ दुसिनो सानाखै दा बेयो मानो जानो मोनखो बे रायजोफोरनि बा जाय दुखु सहायनांनाय बिथांमोननि मोनसे गिदिर सोंलु बेखौ आं जोंनि नायगिरि बिथांमोननो फोरमायनोल' हायो दा बे बेलायावहाय आं गोबांखौ बुंनो सानाखै दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों।